नोंखौ नेनानै दं दाबो आरो नेबाय थागोन इयुनावबो जेब्लासिम नों फैया सानजानि आलायारन जानानै नोंखौ बरायनो दं नेनानै आलारि बाथि बैराथि खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंहोना गाजा गोमजा बेसेबांबा गोबाव नोंखौ नेबाय आरो दि बेसेबां नेबावनांगोन नोंनि थाखायनो माब्लाबा बिदा फंबाय बुज्लायबाय दाउ अमा बायदि सुथुरजों फोथैजाबाय जोहोलावजोफोर मुंख्लं जालांबाय माखासे आइजोफोरा रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय बारहुंखा सारन्थाइ सहायनांबाय सहायबावगोन आरोबाव फोथायनाय दं गोसोआव नों फैगोन सानसे फैथारगोन सानजानि जारौ सान जानानै फुंबिलिनि आबिर सारफ्रावना बयनिबो गोसोआव मिनि सोरां